खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बरायग्रोबाय। ओमफ्राय बोथोरा बिराद गरममोन ना, साननै जाबाय आरोना बोथोर थान्दा जानाया। ओमफ्राय बोथोर थान्दा जानायखाय बिराद सान्थि मोन्दों। ओमफ्राय ब्लगबो लाबोदों जोङो फिसानो बोथोर थान्दा जानायखाय। दिनैनि ब्लगाथ' बेयावनो जिरायनानै जागायनानै बेयावनो जोबलांफिनगोन आरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाहैगोन इउटुबनिफ्राय फिसा पेमेन्ट मोनदों आरो जोङो। गोबाङानो मोनथिनो लुगैयो नालाय इउटुबनि पेमेन्ट, ओमफ्राय जोंबो फिसा पेमेन्ट मोननायखाय बेखौनो एसे शेयार खालामनो नागिरदों ना। ओमफ्राय बे पेमेन्टजोंबो फिसा गिफ्ट बायदों जोङो। जोंनि थाखाय बायाखै, आंनिनो सासे मा होनगोन बिनानावखौनो होननांसिगोन आरो, आंजों मोसाफाबाय थायोमोन ना। गिता बसुमतारी मोनदां न' टाइटेला गिता बसुमतारी। एक्ट्रेसबो लाबायमोन आं बेखौ, ओमफ्राय आरो उनावहाय लाबावगोन होननानैबो साननानै दंमोन। गोदान मिउजिकफोर आंनाव दा दङ नालाय, मिउजिक भिडिअ बानायनो हाथ'यो। ओमफ्राय उनफोरावबो देनां लागोन होननानै साननानै दंमोन आरो। नाथाय बिथाङा हाबासो जानो थांग्रोबाय उन्दै बैसोआवनो। ओरैनोथ' हाबा जानायनि सम जाथ'वाखैमोनदां मानसियालाय। ओमफ्राय दा हाबा जानो थांबाय आरोना। ओमफ्राय दा जोंखौ बहुद हेल्प खालामबाय बियो मोसानाय मानायफोराव। लिंबानो मोनोमोन, ओरैनो फ्रिफोरावनो मोसालाबायोमोन। सोरबाथ' मोसानो लिंबा माबा फैसा नङाबानो जाया माया इदि खालामथारोमोन ना। ओमफ्राय बियो इदि एसां फैसानि मानि जेबो माबा खालामामोन आरोना। जायखिजाया मानसियाबो गोसो गुदुं खाजों लाबजों लिंबानो मोसायोमोन। ओमफ्राय दा बिनि हाबायाबो अक्ट'बरनि 3 तारिखआव। आं थांनोबो हानाय नंला। थांनो हानाय मोनबाथ' थांनानै मोजां भिडिअफोरबो बानायनानै लाबोगौमोन होननानै सानदोंमोन। ओमफ्राय दा दख'नाखौनो गांसे इउटुबनि फिसा पेमेन्ट मोननायजों गिफ्ट हरनोसै मुथुमोना थाङोबा होननानै साननानै लादों। ओरैनोथ' खबरखौ हरदों हरनायालाय, आंखौथ' हाया होननानै मिथिखादों। ओमफ्राय जाहा मुथुमोनखौ लिंहरदों आरोना। ओमफ्राय दा मुथुआबो हागोन ना हायाथाय। आंबो बिदिनो गेजेर मुथुखौ बिदिनो लेंहरबाय थानांगौ जायोना, मालाबा बायदिसिना प्रब्लेम फिसा जाब्रबनायनि थाखाय। ओमफ्राय दा मुथुआ हायाबाबो बेलेगफोराबाबो थांगोन नालाय, बेलेगनि आखायावबाबो आं बे गिफ्टखौ हरनाय जागोन आरो बेनो बिनानावनो हाबायावहाय। ओमफ्राय बेखौनो एसे देखायनो नागिरदों। दख'ना बायदों आङो। दख'ना गोमो बायदों आङो। मानसियाबो बिराद मोसाखावरि नालाय। ओमफ्राय मोसानाय मानायफोराव देनांबो मोसाबावगोन खोमा, हाबा जानानै। आजिखालिलाय मोसाजायो हाबा जानानैबो, नै जोंनो हाबा जानानै मोसागासिनो नालाय। ओमफ्राय मोसानाय मानायफोराव बाहायथो होननानै आङो दख'ना गोमो बायदों आरो। नैबेनो माबानि मास्राइस आरो माथा लगायनाय दख'ना। गासै माबा लादों आरो 900 लादों। बे दख'नाया क'क्राझारनिफ्राय मोनफैदों आरोना जोंहानावहाय। जोंहानि बै न' खाथियावनो बावहारि जायो जोङो, बेयो क'क्राझारनिफ्राय दख'ना लायनानै फानफैदों आरो। खननैल'सो लायजेनदों, ओमफ्राय बिनिफ्रायनो लानाय जाबाय आरो 900नि। बेखौनो हरनोसै आङो गितानो। हाबायावबोथ' थांनो हाला नालाय, जिखिजाया बे सहैगोन आरो। जेखि जायाबाबो सहैथारगोन बे गिफ्टआ। एसे देखायबाय आरो इउटुबनि पेमेन्ट मोननायजों लानायखाय। ओमफ्रायो नैबे गांसेयाबो गोमोआनो, गोमो माने बांद्राय गोमो नङा बेयो, माबा आरो मा कालार दोनगोनथाय बेखौ। बोरैबा गोमोबाबो बोरैबा आं मिथिला आरो कालारखौ। लाइट येलो। मोजाङानो सिम्पोल एखेसो आगरफोरा। ओमफ्राय जियाबो एखे मास्राइस माथा लगायनाय, बेबो 900आनो। बेखौ जोंहा बिबोनांनो बायदों आरो, मुथुनि बिनानाव, आंनि बिबोनां, बेनो बायदों। ओरैनो बायदों आरो, जेबो रिजन गैया बायनायनि। ओमफ्राय बेखौ एसे देखायनाय जाबाय जोङो न'। ओमफ्राय दा जोंनि थाखाय जों जेबो बायाखै।
बिसोरनि थाखायनो बायबाय जोंनि थाखायथ' दा जेबो नांथ'आ मात्र जोंनो फैसाल'सो नांबाय थागौ दायो जोंनो फैसानि बहुद गोनांथि जादों नालाय जोंहा नोंथांमोनाबो मिथिखागौ मानि थाखाय फैसानि गोनांथि जादों न' ओमफ्राय दा इउटुबनि पेमेन्टखौबो नोंथांमोननि अननायनि थाखायसो जोङो मोनदों नालाय ओमफ्राय जोंहा मुदुआ एसे नोंथांमोनखौ मा होनगोन साबायखर होनगोन आरोना इउटुबनि पेमेन्टखौथ' नोंथांमोना जोंनि भिडिअ नायाबा जोंनो लाइक कमेन्ट शेयार बेफोरदि होआबा जोंबोथ' मोननो हाया नालाय बेनिखायनो नोंथांमोननो जाहा मुदुआ एसे साबायखर बावहरसिगोन ना दे बावहरदो साबायखर बावनांगोन ना जोंनि भिडिअखौ नायनानै माने जोंखौ फैसा मोनहोनायनि थाखाय डलार मोनहोनायनि थाखाय नोंथांमोन नायगिरि साबसक्राइबार नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो साबायखर बावनाय थाबाय दे रायजोफोर धन्यबाद जोङो माने बांद्राय गिदिर पेमेन्टखौलाय मोनखायाखै एसे अब्लाबो मोनबाय थानाय जादों आरो ना खिन्थु एबाराव टेक्सखौ बांद्राय दानद्रायदों बारायखादोंसो ना मादोंसो सिगाङाव 25% दानदोंमोन 29% दानदोंमोन आरो एबाराव 41 माने 35% दानबाय 35आ डाइरेक्ट इउटुबानो दानखादों बिनि उनाव आरो बेंकआवबो $6 दानबाय आरोना दा बे हिसाबै टटेल $41 दाननाय जादों आरोना दा बे हिसाबै जों एसे खम मोनबाय दा एमाउन्टखौ जों खोन्थाथ'लायला नङा होमबा एमाउन्टखौथ' खोन्थाला खिन्थु जों डलारखौ खोन्थानोसै बहुत मानसियानो बुङो आरोना इउटुबनि पेमेन्टखौ खोन्थानो मोना नाथाय मानो खोन्थानो मोना सोंनो लुगैयो आरो ओमफ्राय दा बै नायग्राफोराबो बिराद मोनथिनो लुगैयो बेसे मोनदो मादो बिराद मोनथिनो लुगैयो बेखायनो जोङो डलारखौ खोन्थागोन आरोना $1 बेसे बेखौ इन्टु खालामना होबानो ओंखारखायो नालाय जोङो $110 मोनदों ना $110 फैबाय आरो एबाराव माने दानखाबाय नालाय $41 दानबाय नङाबा जोङो नियारलि $150 मोनहैगौमोन $41 देग्लाय दानजाबाय आरो देग्लाय माने एबाराव बेलेगफोरनियाबो दानजादों नामाथाय मिथिला आरो एबाराव माने दाननायखौनो बांद्राय मोनथारदों आरो नङाबा सिगाङाव $25 दानोमोन एबाराव माने 35 प्लास आरो बेंकआवबो दानबाय टटेल $41 जाबाय आरो दानि दाननानै अनेक खम जाबाय आरो एबारनिया अब्लाबो जेबो नङा खमब्लाबो नोंथांमोननि अननायावसो मोननाय नालाय बेनिखायनो फिन खनसेबाव धन्यबाद आरो बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था नङा होमबा भिडिअ'आथ' जेबो गैखाया बिदिनो मालाबा रायज्लायनाय मालाबा मोसानाय मालाबा बहाबा थांनाय बेल'सो नङा होमबा दा बेखौनो नायनानै माने मोजां मोननानै आरो जोंखौ अनसायबाय थानायनि थाखाय आरो जोंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय रोजा धन्यबाद आरो गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरनि थाखायबो धन्यबाद बिथांमोना गाज्रि लिरदोंबाबोथ' जोंनि भिडिअ नायदों नालाय बेनिखायनो गाज्रि कमेन्ट लिरबाबो भिडिअ बानायग्राफोरा बाराद्राय खर' गुदुं जानानै लाब गैया आरो बिथांमोना गाज्रि कमेन्ट लिरो खिन्थु जोंनो फैसाबो हरो आरोना बेनिखायनो बारा टेनसन लानांगौ खोथा गैया आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होननासो बुंनांगोन जोङो ना ओमफ्राय दा जोंथ' इउटुबनि पेमेन्टखौ खोन्थाबाय खोन्थानाया ओमफ्राय जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबावो बे मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय जोंना फेसबुक पेजनि पेमेन्टआबो आगस्टआवनो मोननो गोनांमोन नाथायबा नै दा आगस्टनि 27आवनो माबायाव पेड देखायबाय फेसबुक पेजाव खिन्थु एकाउन्टाव हाबफैयाखै आरो दाबो दा बेनि थाखाय दाख्लै माने बेंकआवबो थांबाय स्टेट बेंकआव जेराव जोंनि ब्रान्च बेयाव थांबा बुंबाय गुवाहाटीनि मेन ब्रान्चआव थां होनबाय बेयावबो जेराव फरेन एक्सचेन्ज फैसा थाखानि जेनेबा फरेननिफ्राय फैनाय फैसा सोलायनायनि खामानि मावो बे बेंकआवबो थांबाय जोङो स्टेट बेंकनि मेन ब्रान्चआव
जायनि सुइप क'डखौ जों होदों बे बेंकआवबो थांबाय थांबाला थांनानै सोंहैबा बुंबाय माने नोंसिनि फैसायाथ' फैयाखै हाबफैयाखै होनबाय आरो बेनिफ्राय जोंनि जिथु मेसेज फैसा फैनायनि मेसेज जेराव बे फेसबुक पेजाव थायोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै बिसोरो कलकाता मेन ब्रान्सआव माबा खालामबाय आरो दा जागोन ना जाया मिथिला साननैसो नेथ' सानब्रैसो जालांबाय सानबासो जाबायानो होनजायो ओमफ्राय दासिमबो हाबफैयाखै आरोना बिनिखायनो जोङो आदा एस शकिंनि हेल्प लानो नागिरदों आरो ओरैनोथ' बे आदा एस शकिंआ जोंनो लाइभ भिडिअ'आवहाय कन्टेक्ट नाम्बार बिनायाव बियो कन्टेक्ट नाम्बार हरदोंमोन नाथायबा बे आदा एस शकिंआ बिराद बेस्थ' थायो फन खालामबाबो मोना जोङो खनब्रै खनबासो खालामबाय ओमफ्राय दिनैबो खनसे खालामदोंमोन बेयाव दसे जेनथेन लागायनो मोन्दों आरो ओमफ्राय जोंनि प्रब्लेमखौ एसे शेयार खालामबाय ओमफ्राय आदा एस शकिंआ नायनानै होगोन होनदों बिनि उनाव मोनोबाथ' भिडिअ'आव खोन्थाबावनोसै मोनाबाथ' आरो मा खालामनो आरो ओरैनो भिडिअ'आवल' मेम'रि जानानै थासिगोन फैसा गैला जासिगोन आरो ओमफ्रायथ' आंना बे दख'ना गांनै बायनायावनो जोबाखै नालाय इउटुबनि पेमेन्टआ एसेबाबो आंनाव आद्रा थालांदों नालाय ओमफ्राय बे एसेब्लाबो आद्रा थालांनाय फैसायाबोथ' नोंथांमोनानो हरनाय नालाय बिनिखायनो आङो बे नोंथांमोन हरनाय फैसाजों दाथ' आंनि देहायाव बिराद फिथाइ सामथाइ बायदिसिना गाइखेर गोथाव बुस्थु नांगौ जादों नालाय ना ओमफ्राय बेफोरखौ नोंथांमोन हरनाय फैसाजोंनो बायै जागोन आरोना जाहाथे जाहाथे लुगैनाय मानायफोरा पुरा कमप्लिट जाजोबथों ओरैनोथ' कमप्लिट जाबायानोसै अब्लाबो नोंथांमोननिजोंबो बायनानै जानानै आरो कमप्लिटसिन खालामसै आरो जोंनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरखौ पुरा खालामजोबनो थाखाय न' थेंक इउ आरो नोंथांमोना जों भिडिअखौ नायनानै होनायनि थाखाय आरो नायबाय था ओमफ्राय मुथा माखौबा बुंगोन नामाथाय बुंलाबा आरो आं मोनसे बुस्थु देखायबावनोसै बुंला ओमफ्राय नै आङो दायो बेलासिसो नालाय बेलासियाव एसे खाम सोमजायो आङो साननै जासिगोन आरो दिनैजों बिदिजों जानो गोथाव मोनग्रा जालायबाय बियो माबा साना निमखि ओरै लगायनाय निमखि भुजिया ओमफ्रायो ओमफ्राय बे मा निमखि भुजिया साना बादाम बिदिनो मिक्स लगायनाय आरो बेफोरखौ आङो माबानानै पियाज मिजि हानानै लगायजोबनानै खाम सोमजायो आरो बिराद मोजां मोनदों जानो ओमफ्राय मिटिंआवबो बिहरफिनबाय आरो दिनैबो जानो मैयाबो जाखांबाय ओमफ्राय दिनैबो जागोन आरो लास्टआव बेखौनो खोन्थानाय जाबाय ओमफ्राय मुगा माखौबा बुङोबा बुंबावदो बुङाबा जोंना ब्लगा बेयावनो जोबसिगोन बुंनांगौथ' जेबो गैला बयनिसिमबो खनसेबाव रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनाय थाबाय जोंखौ हेल्प खालामबाय थानायनि थाखाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सै आरो जोंनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो